다 जों नुबाय खेराइयावबो गोबौ थुंग्रियावबो दाउसा होआलासे फारौ होआलासिनो बेवहाय मोसानो हादों थारमाने इसोरा दाउसा गैयाब्लाबो बुलि होआब्लाबो बेखौ गाज्रि मोना बे दिनै फोरमान जाबाय आरो मा गासिबो মই যদি গোটেই অসমত ঘূৰে পাৰিব সব উল্টা পাল্টা হৈ যাব 5 বছৰ আছিল না বিজেপিৰ লগত এইবিলাকৰ লগত থাকা যায় এইবিলাকৰ লগত থাকা যায় শেষ বদনাম হ'ব सासे ख्रिस्टियाना जाया जिसुखौ फोथायना ख्रिस्टान जाबाय बियो जुदि बाथौ लिरोब्ला बे बाथौयैनो बियो थानाय जागोन আমার বহুত আইন আছে ভাল আইন আছে কিন্তু আমি ভাল মানুহ এতিয়াও মানে যথেষ্টভাৱে তৈয়াৰ কৰিব পৰা নাই আমাৰ শিক্ষাই মানে ভাল মানুহ এতিয়াও গঠন কৰিব পৰা নাই नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनिफ्राय मोनसे रोखा खालामनानै होदों जे फैबाय थानाय सेन्सासआव बाथौइज्म लिरा बाथौइज्म होननानै लिरनो हानाय बे गनायथिखौ जोंनो होनांगौ धोरोमनि सायाव जोंहा बुंनो हानाय रोंगौथि गैया धोरोमनि सायाव जोंहा बुंनो हानाय अधिकार गैया बे बाथौइज्म गनायथि होनाय खामानिखौ जों आवगायनोसै ভগৱানে কাৰো কোনো অৱস্থাৰ মানে সলনি নকৰে যিমানলৈকে নিজে সেই অৱস্থাৰ সলনি নানে এই ভগৱানক সদায়ে ভাবি পেলাই হ'লে হ'বনে যে ভগৱান মোক সহায় কৰা মোৰ কাৰণে ভাল কৰা সেইটো নহ'ব আমি কাম কৰিব লাগিব নিজৰ কাৰণে কাম কৰিব লাগিব আপোনালোকৰ ভোট পাই পেলাই জিকি আছে কেইজনমান পাৰ্টীয়ে জিকি পেলাই কি কৰিছে আপোনালোকক প্ৰতাৰণা দিছে তাৰ বাহিৰে কি কৰিছে একোই কৰা নাই গতিকে আপোনালোকে নিজে ভাবি চাব যে মুছলিম ট্ৰাইবেল হিন্দুজ খ্ৰীষ্টিয়ান বেলেগ বেলেগ হৈ আছে এইটো ডিভাইড কৰি কৰি আমি নষ্ট কৰিছোঁ আমাৰ মাজত जे बर'फ्रा बे दाउसा फारौ हाथारनायखौल' बिसोरो बेयावनो थायो बिनि बांसिन बिसोरो साननो रोङा দায় গালি দি থাকে ভাল নহয় তহঁতে ভাল হয় এতিয়া নহ'লে আমাৰ নিচিনা বেহাই হৈ থাকিলে দেশখন কি হ'ব गुरुदेवनि सोमोन्दै जों बयबो मिथिगौ जे गुरुदेवा सासे रोहो रोहो धन सम्पति गोनां न'खरनि फिसामोन आरो रोहो रोहो धन सम्पतिल' नङा बे ब्रिटिशनि जुगावनो बर'नि गेजेराव फालांगि मावबोनाय न'खर आरो जाय मानसिया बै समाव कलकातासिमबो थांनानै बेफार बानिज्य खालामनाय आरो गुबुन गुबुन गियानि सुबुंफोरजों गोरों गोरा सुबुंफोरजों सोमोन्दो थानाय बेबायदि न'खरनि बिथाङा सासेमोन आरो जाय बिथाङा गावनि बिफानि गेजेरजों माखासे आखल गियान मोननायजों लोगोसे गोबां गियानि मानसिफोरखौ लोगो मोनदोंमोन बै समाव रुपनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै माखासे गोबां गोरों गोरा मानसिफ्राबो बिथांजों लोगो जानानै समाजखौ फोसाबनायनि बेलायाव बाहागो लाफादोंमोन खामानि मावदोंमोन आरो बिथांनि बोसोनजों रुपनाथ ब्रह्मल' नङा बिनि उनाव गोबां बर' सुबुंफ्रा लेखा फरायनानै गुरुदेवनि बोसोन बायदियै जिउ खांनानै खामानि मावनानै जोंनि समाजाव गावखौनो गावनि आथिङाव फसंनानै बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मोनथिजानाय मानसि जानो हादों सुबुं जानो हादों सत मानसि गियानि मानसि बेजों संग जानानै बिनिफ्राय जों गियानखौ जेब्लाबो सोलोंना लानांगौ जोंनि जिउआव जोङो बेफोरखौ मावनो सोलोंनांसिगोन अरायबो जाहाथे जोंखौ बोसोन होनो हाग्रा मानसिजों जों लोगो जायो जोंखौ गाज्रि लामाथिं लांग्रा मानसिजों जों जाहाथे मालाबाबो लोगो जाया जोंनि धोरोमनि जेफोर सान्थौ मालायखौ अननाय मालायखौ मदद होनाय मालायनोबो गियानखौ बिलाइनानै होनाय बे हाबाखौबो जोङो मावलांनांगोन ओरैनोल' जों गुरुदेव होनबाय थाबा जानाय नङा जोंनि बेक्तिगत जिबनाव गुरुदेव बायदि जोङो धोरोम फोसावनो हायाब्लाबो गिदिर खामानि मावनो हायाब्लाबो गुरुदेवा थोनलांनाय गुरुदेवनि बोसोनखौ जों हारसिङै मावनो हायो नामा जों दिनै मावदोंना मावाखै बेनो बयजोंबो बाख्नाय जाया अनसाय जाया धोरोम मोनसेया बयजोंबो बाख्नाय जानांगौबा अनसाय जानांगौब्ला जोंनि धोरोम गुरुआ जायफोर बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ मोगथां मुलुगाव जों साफ्रोमबो बिनि भक्तफ्रा जों मावलांबाय थानो हानांगौ आफा सोरजिगिरियानो आफा बोराइ बाथौआनो मोनसिं बोराइ महरै जोंनि गेजेराव फैनानै जोंनो बे संसारनि सोमोन्दै गियान होफैदोंमोन धोरोमखौ लानानै जोंहा बुंनो हानाय रोंगौथि गैया धोरोमनि सायाव जोंहा बुंनो हानाय अधिकार गैया ভাল মানুহৰ দ্বাৰা শাসন কৰাটো ভাল আইনতকৈও বেছি ভাল কাৰণ ভাল মানুহে বেয়া আইন হ'লেও ভালেই কৰিব बाथौइज्म होननानै लिरनो हानाय बे गनायथिखौ जोंनो होनांगौ गुबुन धोरोमफोर बायदि धोरोमनि सायाव जोंहा बुंनो हानाय रोंगौथि गैया धोरोमनि सायाव जोंहा बुंनो हानाय अधिकार गैया जिसुखौ फोथायना ख्रिस्टान जाबाय बियो जुदि बाथौ लिरोब्ला बे बाथौयैनो बियो थानाय जागोन जोंनि ख्रिस्टानफोरा मिसनारिफोरा लिरनाय जानाय नङा
আপোনালোকৰ প্ৰথম ভুলটো এইটোৱে, আপোনালোকে নিজে কামটো কৰিব নিবিচাৰি বেলেগক দ্বাৰা কৰাব বিচাৰিছে, পলিটিচিয়ানৰ দ্বাৰা। তেওঁলোকে নকৰে, আপোনালোকে নিজেই কৰিব লাগিব সেইটো। जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा हागोन ना हाया? बर' दैदेनगिरिफ्रा आरो बर'फोरनि गारि गुराफ्रा जायखिजाया बर' रावजोंनो लिरजानांगौ होननानै बुंनो हागोन ना हाया? মৰাৰ পিছত ক'ত আমাৰ ধৰ্ম থাকিব? কোন মানুহ হিচাপে আমি জন্ম হৈছোঁ? আমি খ্ৰীষ্টিয়ান, আমি মুছলিম, সেইটো জন্মৰ পিছতে হৈছে। That we are Muslim, we are Christians, this is after you are born. Because you are born in a particular family, you belong to the religion. Most of us, we don't choose our religion. আমাৰ মাজত কোনোবাই কৰে নে মই কোন ধৰ্মৰ হ'ম বুলি কোনোবা ডিচাইড কৰে নেকি? এই জন্মৰ কাৰণে হৈছে। মই যদি খ্ৰীষ্টিয়ান, মই খ্ৰীষ্টিয়ানত জন্ম হৈছোঁ, সেইকাৰণে মই খ্ৰীষ্টিয়ান। মই মুছলিম ঘৰত জন্ম হৈছোঁ। মই হিন্দু ঘৰত জন্ম হৈছোঁ। সেইটোহে কোনেওতো ডিচাইড নকৰে, খুব কম মানুহে ডিচাইড কৰে মই কোন ধৰ্মত যাম বুলি। গতিকে সেই যে পৃথকতা, এই পৃথকতাটো, এই যে ডিফাৰেঞ্চ, দিছ ইজ অনলি আফটাৰ আৱাৰ বাৰ্থ এণ্ড আফটাৰ উই ডাই ইজ নট গোইং টু বি ডিফাৰেণ্ট। উই আৰ গোইং টু ডাই এজ এ হিউমেন বিং। কোনে জানে মৰাৰ পিছত আমাৰ চিনাকি কি হ'ব, আমাৰ চিনাক্তটো কি হ'ব? আৰু মানুহক এই ধৰ্মৰ নামত চিনাকি দিয়াটো একেবাৰে বৰ ঠেক। এজন মানুহ, মই এজন ৰঞ্জিত শেখৰ মুছাহাৰী, মই যদি কওঁ যে মই বড়ো হৈ থাকোঁ, সেইটো নহয় না, মই বেলেগ পৰিচয় আছে। মই পুলিচ অফিচাৰ আছিলোঁ, মই মুখ্য তথ্য আয়ুক্ত আছিলোঁ, মই ৰাজ্যপাল আছিলোঁ, মোৰ ফেমিলি আছে, এটা ল'ৰা এটা ছোৱালী আছে, সেইবোৰতো মোৰ চিনাকি হয় না নহয়? গোটেইবোৰ মোৰ চিনাকি। जोंनि हादोरनि गेजेराव गुबुन हादोरजों गनायजानाय इन्डियानि थागिबिफोरनि गेजेराव सोर सैथो? बयजोंबो गुबुन हादोरनि मानसिजों फोथायजानाय आरो गनायजानाय इन्डियानि थागिबिफोरनि गेजेराव बर' हारियानो बयजोंबो गनायजानाय आलासिखौ माब्रै सन्मान होनांगौ, आलासिखौ माब्रै सिबिनांगौ, उन्दैखौ उन्दै, गेदेरखौ गेदेर, जायखिजाया धोरोमनि मानसिखौ इन्डियानि थागिबिफोरनि गेजेराव बर' हारियानो आंगो, रावखौबो मुगैनाय, रावखौबो नासयनाय इन्डियानि थागिबिफोरनि गेजेराव बर' हारियानो बयनिफ्राय साबसिन बुजिनो गोरों होननानै गुबुन हादोरनि मानसिजों गनायजानाय होननानै बुङोबा इन्डियानि थागिबिफोरनि गेजेराव बर'फ्रानो। बावनो मोना, बर'आ जेला गावनि समाजखौ बेंनो थाखाय मोनसे संबिजिर दाबाय, जायखौ आसार खान्थि होनदों बर'नि, बेनो गिबि जोंनि गेजेरावल' नङा, आं होनो मुलुगनि गेजेरावनो संबिजिर होननानै बुङोब्ला बर'फोरनि आसार खान्थियानो बयनिख्रुइबो गिबिसिन संबिजिर, कनस्टिटिउसन। बियो बेक्तिगत जिबननि नङा, समाज खुंनाय, रायजो खुंनायनि बियो खान्थि। साफ्रोम मानसियानो गथ' जोनोम जाबा मा जानांगौ, सेंग्रा सिख्ला जेला हाबा होनांगौ, बैसो जाबा माबायदि हाबा होनांगौ, बिनि उनाव नोङो थाङै थुङै थैब्ला माबायदि खालामनांगौ, नोंनि जिथु जिउमा बेखौ मुक्ति होनांगौब्ला आरो मा नाम खामायनांगौ, नङा होमबा? सारादु जोबजासिम रावबो फिसाया गावनि बिमा बिफाखौ अनागार खालामनो मोना। रावबो मानसिया सासे बिमाया गथ' जोनोम होनाय समाव रावबो नागारनानै गारनानै दोननो मोना, थांनानै मदद खालामहैनांगौ। बे जाहैबाय आयेन, नियम बियो, नङा होमबा? सोरबा मोजां मोनलायनानै लानानै थालाय मानियो नामा बर' समाजाव? मानिया। गोदोथ' दोनखारलायनानै मन्दिराव जादों होनबाबो हाथासुनिया खुरखानांगोन, नङाबा न'आवनो हाबनो मोना, गामियाव हाबनो मोना बिसोरो। मानो? बे समाजनि नियम, संबिजिर बर' समाजनि, बेफोरो बेजों समाजखौ सामलायदोंमोन, बे आयेन खान्थिखौ मानिहोदोंमोन जबरदस्त बे समावनो बयनिख्रुइ गिबिसिन। नाथाय बे आयेन खान्थियाबो मोनबाल', मानो? इसोरखौ बावनो मोना, इसोरनि सोरजि बेखौ गोसोआव लाखिनांगौ। आरो 8टा 9टा 10टाबा बावलांनो हागौ, ओंखायनो बावबाबोथ' गाज्रि। आरो हयथ' मोनबाखौ गारनानै 10, 11टा 15टाखौल' रायलायबाय थायोब्ला इसोरखौनो बावलांनो हागौ मालाबा। ओंखायनो खुनु बुस्थुआव इसोरखौ जेजों जों बावनो हागौ बेबायदि बुस्थु खालामनो नाङा। ओंखायनो मोनबा गासिबो बुस्थुआ। थाइगिर, दाबो जोंना गोबां मानसि दं थाइगिरजों बिराद गोथाव ना थेंगोनाफोर जाबा माबा माबि, खिन्थु थाइगिर बिखंखौ जिरनानै नायफेराखै, बेवहायदि खंबाल' थामारो, मोनथिबाय ना? थाइगिर बिखंखौ जिरनानै नायमारदों ना नायमाराखै साननानै? थाइगिर बिखङा जे खंबा, जिरनानै नायदों नायखै? सिजौखौथ' नुयो दे जों, थाइगिर बिखंखौ नुयो नामा? जिरबासो नुयो, थाइगिरा खंबाल' थायो। आजिखालि हाइब्रिद ओंखारबाय, 6टा 7टाबो थानो हागौ, खायफा मोनथामल'बो थानो हागौ, खिन्थु अरिजिनेल थाइगिरा खंबाल' थायो। आरो बे खंबा थाइगिरजोंनो बर'फोरनि गियानि सुबुंफ्रा, बर' बोराइफ्रा मानसिनि जिउनि सोमोन्दै
बेजोंनो बुजायदोंमोन फोरमायदोंमोन जे जोंनि जिउआ मोनबा स्टेज बारबादि गैया जायो जिउखौ माजों रुजुदों थाइगिरनि मादा थाइगिर बेगर बे थाइगिर बेगर मादाखौ खंबा बिखङा खोबनानै दोनदों बे जिउ थाइगिरनि मादाया थाइगिरनि बेगरा जिउ आरो बे जिउआ खोलोबसे जन्म जाखांबा खोलोबसे माने मा होनो जुलि जाखांबा खोलोबसे संसार खांखांबा खोलोबसेयाव लास्टआव जेला गुगाबाय नोङो थैबाय मादाया उदां जाबाय मादाया बिखं गैयाबा थाइगिरनि मादाया थानो हायो नामा जेला नोंनि जिउआ देहानिफ्राय ओंखारबाय आरो बे थानो हाबावो नामा थानो हाया मानसिनि मोदोम आरो थाइगिर फिथाइनि खंबा मोदोम बेजों मानसिनि जिउ आरो थाइगिरनि मादा बेजों रुजुनानै बै समाव जोंनो गियान होदोंमोन जोंनि मानसिफोरनो जिउआ माबायदि बेखौ मोनफ्रोमबो स्टेजखौ नोङो अमुल्य दाख्ला मुल्य गैयै खालामनाङा मोनफ्रोमबो जिउआनो बेसेन दं मोनफ्रोमबो समानो बेसेन दं आरो बेखौ मोजाङै बाहायलांनांगौ बेसेबां अद्भुत जोंनि धोरोमावबो गोबां गासिबो जिथु नियम खान्थिफोर खालामना होबोदों बिनि सायाव जों सावरायनाया बारा जानांगौ जोंनि सावरायनाया आरो रिसार्च जाबावनांगौ बेसेबां मा दंबावो बेबायदि बाथौ धोरोमनि बेलायाव गतिके बुंनानै जों फोजोबनो हाया मोनसिंसिं बोरायानो जाहैबाय जोंनि गुदिथार गुरु आरो बे मोनसिंसिं बोरायखौ जोङो स्वयं आफा बोराइ बाथौखौनो होननानै बुंनो हायो जे आफा बोराइ बाथौआ जोंनि सुबुं समाजनो गियान होनो थाखाय धोरोमनि लामाजों सोलिलांनो थाखाय आरो बे संसारनि गासै गियानखौ होनो थाखाय बेवहाय जोंनि गेजेराव मोनसिंसिं महरै अबतार जाफैदोंमोन अबतारिक बर' मा होनगोन जोनोम जाफैदोंमोन नाथाय अबतारखौ मा होनो मालाबा मालाबा राफोदाय होननानैबो बुङो न मा होनो बर' सोदोबखौ दिहुनदो आरो दाना मथा मथि मालायनिजोंसो जों रुजुनांगौ मा खालामनो मालायनि सोदोबजों खारन बिसोरसो बेखौ बाहायजेनदों नालाय धोरोमनि बाथ्राफोरखौ जोंहाथ' बेजों खोथा गैया जोंहा फालिबाय थाबानो जाबाय जोंना बेनोमोन नाथाय जोंबो दा मालायनो बुजिहोनो थाखाय बेबायदि सोदोबखौ नागिरनांसिगोन दा मोनसिंसिं बोराया अबतारित नङाबा नों आं बायदि मानसिया एथ' गियान बे मुलुगनि गियान हारसाफोरनावबा ब्रह्म गियानखौ बोरै मोननो हागौ सोरजिगिरिनि गियानखौ बोरै मोननो हागौ ब्रह्म गियान दा जोंनाबो जाहैबाय सोरजिगिरिनि गियानखौ बे संसारनि गासै बुस्थुखौ मोनसिंसिं बोराया मारै मोनखो आरो नङाबा मोनसिंसिं बोरायनोसो मानो होखो ख्रिस्टाननि रावावबा जिसु ख्रिस्टआ इसोरनि फिसा आरो बे मानसिफोरनि थाखाय इसोरानो थिनहरदों जे बेवहाय जाहाथे सैथो लामाजों आरो जेब्लायबो गावखौ पापनिफ्राय गोजानाव लाखिनानै सोलिनो सोलोंथों आरो बेखौनो बे संसाराव मेसेज होनो थाखाय फोरोंनो थाखाय जिसु ख्रिस्टखौ इसोरा थिनहरदों इसोरनि फिसा बिसोर बिदि लायो खिन्थु जोंनाबो बेबायदि मोनसिंसिं बोरायखौनो जोंखौ दैदेननो जोंखौ गियान होनो इसोरा दैथायहरदों खारन इसोरनि गुनखौ मोनसिंसिं बोरायानो मोनजेनदों मोनसिंसिं बोरायखौ गारनानै बाथौ धोरोमाव रावबो बिनि गुदिसिन गुरु गैया मोनसिंसिं बोरायनि बेलायाव गतिके आंनि मोन्दांथिजों मोनसे आं सल' बुंबाय थायो जे मारै फैखो बर'आव बाथौ धोरोम सिजौ दंफाङा बोरै बर'नि इसोरनि नेरसोन आनान गसाइ सोरजिगिरि बाथौ बोरायनि नेरसोन बोरै जाखो जे मोनसे समाव मोनसिंसिङा बे जेनेरेसनाव बिनि आगोलावबो दंमोन ना गैया आं मिथिया गतिके मानसिखौ इसोरा दैथायहरनायनि उनाव मानसि हारिया बे मिथिंगानि फिथाइ सामथाइ जिब जुनार एम्फौ एनला बेफोरखौ आदार हिसाबै जानानै थांनानै थानांगौमोन गतिके मोनसे जायगायाव जाबाय बेयाव जोब्बा आरो गुबुन मोनसे जायगा नागिरबाय खारन मानसिनावबो बेसे गियान गैयामोन जे बेवहाय जानाय बुस्थुआ बेवहायनो ओंखारफिनबाय थागोन गतिके बेबायदि जायगा लायै जायगा गिदिंबाय थायो सानसे गिदिर मोनसे घटना जाबाय घटनाया मा जे मानसिफ्रा मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव गोदान जायगा गोदान आदार थिलि नागिरनानै थांबाय थाङै मोजां जायगा नागिरनायावनो मोनाखिसै आरो हर गेजेर खोमसि खोमलावावसो मोनसे सुबिदाजनक जायगा मोनहैबाय अरनबारियाव आरो बेवहाय बिसोरो मेंनायजों बयबो उन्दुहैबाय जिरायहैबाय नाथाय मोनसिंसिं बोराया एसे जेब्लायबो सांग्रां सुबुं सेंग्रा गतिके बियो बोरायाथ' उनावसो मोनबाय फुङाव जेब्ला सिरि मोनो बयबो उन्दुगासिनो दं मेंनायजों अब्ला बेनाव साननाय फैबाय दसे थाब्लानो मानसिफ्रा खिन्थु उखैनानै हाहाकार खालामजोबसिगोन
जे बबाव जानाय मोनगोन बबाव लोंनाय मोनगोन गतिके बिसोर उन्दुथ'थोंसै आं एसे नागिरनानै फैनोसै मोनसिं सिं बोराया आदार फाबा नुयो नामा फिथाइ सामथाइ नागिरनो थांबाय आरो बेवहायनो बेखौ मोनसे जायगायाव सोरबा गाबज्रिबाय ओइ मोनसिं सिं होननानै नायबाय बियो रावखौबो नुवाखिसै हाय ओरैनोसो साथा माथा खोनालाबायदों खोमा जोंबो दुब्लि बारियाव गसंबा मालाबा बिदिनो खोनालाबायो सोरबा मुसुरनाय बायदि सोरबा माबा बुंनाय बायदि मोनसिं सिं बोराया नायबाय रावबो गैया थै आंसो खोनाफ्लांदोंदां सानबाय बेनाव गोसो होआखिसै आरो माबा माबि नागिरबावनो नागिरबाय माय मोनसिं सिं होनबावबाय होमबा नायबाय रावबो गैया दा खोना माने नुवाबो मायाबो सोरबा सोर गाबज्रिदों आंलै सोरजिगिरि इसोर सोर सोरजिगिरि इसोर नुवाबो जाबाय मोनसिं सिं बोराया माथो नुवाबो आंब्रा बे संसारखौ बानायग्रा बे अख्रां बे सान बे हा बार दै बेखौ आंनो बानायदोंब्रा नोंसोरखौबो आंनो सोरजिदों आरो आं मारै फोथायनांगौ जाखो नों बानायदों होननानै बेखौलाय जाबाय आरो मोनसिं सिं बोराया होनबा होनबाय आनान गसाया आरो बे हा गैयाबा मा जागौमोन नों देलाय होननानै वा थल थब गलांगौमोनलै जाबाय मोनसिं सिङा बे सान गैयामोनब्ला आयौ खोमसि खोमलाव आन्दायलाबायगौमोन गुसुजोंनो जोङो सुहाबनानै थैगौमोन आरो बे अख्रां लांदां जायगा गैयामोनब्ला होसिनजागौमोनलै बे समावथ' एथ' बुजिनो हाया जुदि बे लांदां अख्राङा गैयामोनब्लाथ' होसिनगौमोन दंफां लाइफाङा जुदि ब्रे ब्रे रज'योमोनब्ला जों बेबायदि मारै मिटिं खालामनो मोनोमोन दा खुन्थाया जुदि ख्रि ख्रि जायोमोनब्ला गतिके बाब नारसेब जानानै होसिनजानानै थैगौमोनलै जाबाय जुदि बार गैयाबा हां सरथेनानै थैगौमोन जुदि दै गैयाबा गारामा रानखांनानै थैगौमोन हा बेखौ आं बानायदोंब्रा ओंखायनो आं मोनथिगौ बेखौ बानायग्रा बेखौ सोरजिग्रा आं सोरजिगिरि दानिया मोनसिं सिं हामबाय दे आं मानिबाय जे नोंनो बानायजोबदों बेफोरखौ गासिबो आंखौलाय मानोथो नांगौ आंखौ मानो गाबज्रिदों होनबा जाबाय इसोरा माने मोनसिं सिं नोंसोर जेरैबायदि आदार नागिरनानै गथ' गथाय बोराय बेन्थु लानानै मोनसे जायगानिफ्राय दाबसे जायगा एथ' खस्थ' हाग्रा बंग्रा गिदिंलाबाय थानांगौ जायो बेखौ नुनानै आंबो दुखु मोनोलै जाबाय बर'नि इसोर नालाय आंबो दुखु मोनो ओंखायनो आं मोनसे बोसोन होनो नागिरदों दिहा थ' मा बोसोन जे बे नोंसोर जेखौ जादों लोंदों फिथाइ सामथाइ बायदिसिना बे बेवहायनो बारफिनो बेवहायनो थायफिनो आरो नोंसोरबो जुदि बिनि फुलिफोरखौ गायोबा बेवहायनो देरगोन बेवहायनो बारगोन बेवहायनो थायगोन बेवहायनो मोनजाफिनगोन गासिबो ओंखायनो नोंसोर ज' जानानै हायोब्ला बेखौ खालाम दंफां लाइफांफोरखौ आबाद ला दंफां लाइफांफोरखौ गाय होमबा जायगा दाबसेयावनो थानानै बेबायदि खस्थ' गिदिंलाबायाजासे अराय सुख गोजोनै नोंसोरो रायजो मोनजागोन आरो दुखु जारला सैनांनाय नङा आं बेखौनो नोंखौ बोसोन होनो गाबज्रिदों होनबा जाबाय मोनसिं सिङा मालाय मानसिफ्राबा रायजोफ्राबा मानिना मानिया आरो नों बुंहैलाय मानो मानिया जानो जाबाय आरो दे आं बुंहैनांगोन नों बुंदों नालाय जुदि रायजोफ्रा मानिया खालामजागोन बे उनाव मोनसिं सिङा सानाबो जौबाय नालाय थांफिनबाय थांनानै बियो रायजोफोरनो खोन्थाहैबाय बेबायदियाव हाब दिनै अद्भुत मानसि लोगो मोनदों आं नुवाबो जाहैबाय मोनसिं सिङा हाब नुयै माबायदि मानसिफ्रा जाबाय बयबो नुबालाय इसोरनो सोरजिगिरि मा सोरजिगिरि बे सान माबा माबि बेनो बानायदोंनो दाना बयबो बाब मा बानायग्रा नुजालायो मा बिलाय मा बानायानो मोनसिं सिङा मखस्थ' गैया इसोरा जे मोनबा बुस्थु बानायनायनि बाथ्रा गावखौ बुंदोंमोन बे बावबाय सानल' होननानै अख्रां बाखि हा बार दैखौ बियो मख'नो रोङा जोंनावबो लाम दंना मख'नो हाया सोरबा सोरबा बे मोनबाखौ मखस्थ' गैया दानिया बिदि होनबाय बयबो रागा जोंबाय मोनसिं सिंखौ मानो मोजाङै सोंनानै फैयाखै बयहाबो मोनसिना हाबिलास बेबायदिबा आरो मा बुङामोन बावबाय बियो मोनसिं सिङा बयबो बायदिसिना बुंबाय नोंनाबाथाय बिदिनोलै मोनसिं सिं होननानै जोबनायाव मोनसिं सिङा जाबाय र' आं थांफिन होननानै मोनसिं सिङा खारलांफिनबाय खारलांनानै गाबज्रिबाय इसोर इसोर जाहैबाय हे सोरजिगिरि मा जालायखोब्रा जाबाय ओइ मा बानायामोनलै नोङो होननानै सोंबाय थोद बे सान अख्रां हा बार दै जाबाय दे होननानै बे थांफिननो नागिरबाय मोनसिं सिङा होनबा ओइ मोनसिं सिं र' जाबाय आरो मा जालायखो जाबाय मोनसिं सिङा नोंदि थांफिननो नागिरदों गोसोआव लाखिनो हाबाय दा आं बुंनायखौ आं मा बानाया देलाय बुंलाय मोनसिं सिङा आरो बावफिनबाय सान अख्रां बाखि बुंनो हाला ओइलाय नों गोसोआवनो थायाखै फैलाय नोङो बै दंफां सेराव गसं बे दंफाङानो जाबाय सिजौ दंफां बे सिरि मोनसेयाव आसिखौ होबाय सान बे मोनसेखौ हो अख्रां बे मोनसेखौ हो हा बे मोनसेखौ हो बार बे मोनसेखौ हो दै दे दाना बे मोनबा सिजौनि सिरियाव नोङो मोनसे सिरिखौ आंनि सोरजि होननानै साननानै लानानै नों दे गोसोआव लाबाय था मखस्थ' लाबाय था बे उनाव बेबायदिनो सान अख्रां हा बार दै सान अख्रां हा बार दै इसोरनि सिगाङाव बियो मखस्थ' लाबाय मोनसे समाव हासिगोनलाय जाबाय देलाय होमबा टेस्ट लाबाय इसोरा बुंलाय नोङो बुंबाय हामारबाय आरो बियो दे एबार नों हाबाय थांदो दाना थांबाय बुंबाय ओइ रायजोफोर बे सान अख्रां हा बार दै बेनो बानायदोंनो सान अख्रां हा बार दै नङाबा बे संसाराव जेबो थानो हाया जोंनि देहा सोलेर दंफां लाइफां बे मिथिंगा दैमा दैसा गासिबो बे सान अख्रां हा बार दैखौ लानानैसो जानो हायो बेखौ बानायग्रानो बियो थिग আছে मा बुंदों बियो
बे जों जाद्लाबायनाय बुस्थुफ्रा बेयावनो थायफिनो बेयावनो बारफिनो आरो जोंबो जुदि गायोब्ला दंफां लाइफांखौ बेयावबो फिथाइ ओंखारगोननो जोंखौ बेबायदि ज' खालामनानै जुदि मावनानै जायोब्ला जों बेबायदि दुखु जारला सैनानै मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगा जों मोजां जायगा नागिरनानै गिदिंबाय थानांनाय नङा खस्थ' जानांनाय नङा होनदों बुंदों हायोब्ला बेखौ खालाम होनदों दा नोंसोरबा मा बुङो दे होमबालाय बे जुदि सोरजिगिरिब्ला नंमारगौब्ला नायनि आरो माथो दं जाना जाया बयबो एकमत जाबाय मोनसिंसिं बोराइजों बेनि उनाव बयबो दंफां लाइफां गायनो हमबाय फिथाइ सामथाइफोरखौ बिसोरो नागिर जाबाय दालाय दुलाय बोखारलाबायनायखौ नागारबाय जिब जुनारबाबो फावा नागिरहैबाय बुथारबाय जाबाय खिन्थु बिसोरो जायगा गारनानै थाङाखिसै बेबायदिनो नुनो मोनबाय बिसोरो 6 माससोआवनो एकदमबारे दंफांफ्रा देरदों बिबार बारदों फिथाइ थायदों खुसि बेखौ नुनानै बेनि उनाव सानसे मोनफ्रुबाय बेखौ नुनानै बुंबाय ओइ मोनसिंसिं जामारबायलै जोंना जानोसैब्रा माला जानो दे होमबा मोनसिंसिंआ बुंबाय र' जायनि बोसोनजों जायनि देहाजों जों दिनै बेखौ मावनानै मोनदों बेनोबो हैनिब्रा बेनिफ्राय जों जानि दे होमबालाय नों थिग खालामदो होनबाय बिनि उनाव मोनसिंसिं बोराइ आरो रायजो राजाया जयै सानसे थिग खालामबाय जे जों गाबोन इसोरनो हैनोसै सोरजिगिरिनो ओमफ्राय जोंबो जानोसै फिथाइ सामथाइ खादाय खादा लानानै थांबाय सिजौ जेराव दंमोन थांनानै दाना मोनसिंसिंखौ बुंबाय ओइ मोनसिंसिं गाबज्रिदोलै नोंना सोरजिगिरिया इसोरा मोनसिंसिंआ ओइ इसोर होनना गाबज्रिबाय सोरजिगिरि सेङाखिसै दानाबा इसोरा गैया बयबो रागा जोंबाय ओइ साला थगायदोंसो नामा रानलाय बोरो नोंनालाय माथो इसोरालाय गैया जाखो दा बेयावनो थारमोनलै बेवहायनो मोन्दोंमोन बेवहायनो आंखौ गाबज्रिदों आंबो बेयावनो गाबज्रिनायाव सेंदों बेवहायनो थोनदोंमोन बयबो धैर्य जाबाय हाग्राबारि दा दानिया मा जानांगौ दे बे फिथाइफोरखौ मा खालामनो होमब्ला जाहैबाय मोनसिंसिंआ र' माबा मोनसे खालामनांगोन सानदोब्रा नोङो जाबाय मोनसिंसिंखौ बिनि उनाव सोरबा सोरबा बुंबाय बिनि फिसा सान अख्रां हा बार दै बेफोरनो होनसै आरो सोर हैनोब्रा सानावलाय अख्राङाव सोर हैनो गतिके बिदिजोंथ' जाया होमब्लालाय देब्रा नोंनो थिग खालामदो अब्ला जाबाय मोनसिंसिं बोराया र' होमबालाय बे सिजौ दंफाङावनो बियो बे संसारनि सोरजिनि सोमोन्दै गावनि सोरजिनि सोमोन्दै आंखौ बुजायदोंमोन आंखौ गियान होदोंमोन गतिके बेजों बेहा सोमोन्दो दं ओंखायनो बेखौ बिनि फिसा हिसाबै बिनि सोरजिथाय हिसाबै बेखौ नेरसोन महरै लानानै बेवहायनो बिनि बाहागखौ जों होलांसै थौमा दे होमबालाय थौदो बयबो सिजौ गुदियाव गासिबो फिथाइ सामथाइ जिथु हैनो लांदोंमोन बेखौ ज' दोनजोब्बाय बिनि उनाव बुंबाय दे मोनसिंसिं खोन्थादोलै थांसै एसे बुंना होदो होमबा मोनसिंसिंआ बुंबाय आरो मा दौरि गैथ'आ होमबा आरम्भ जानोसै होमबा मोनसिंसिंआ बुंबाय ओइ इसोर नोंनि बोसोन लानानै नोंनि देहा बायदियै जोङो दंफां लाइफां गायबाय जोथोन लाबाय बायदिसिना आरो गमामायै बिराद फिथाइ सामथाइ थायबाय दिनै जोंहा आंखाल गैया जानायनि थाखाय आरो दिनै जों जानोसैखाय नोंनोबो होनो फैदोंमोन खिन्थु नोंखौथ' माथो गाबज्रिबाबो मोनाखिसै नाथाय नोंथ' इसोर सोरजिगिरि नों गोहोगोरा नोंथ' बबेनिफ्रायबाबो जोंखौ नुहुरदों जागोन आरो नङाब्लाबो नों बे जायगायाव हयथ' फैगोन आरो नों फैयोब्ला नुहुरदोंब्ला नोंनि बाहागखौ नों बेवहायनो जालांदो जों नोंनि गासै बुस्थुखौ नों जेराव आंखौ गियान होदोंमोन बे संसारनि सोमोन्दै नोंनि सोरजिनि सोमोन्दै बे सिजौ दंफां गुदियावनो नोंनो होबाय आरो इसोर जेब्लानो नांगौ जायो नोंखौ जों बेवहायनो बिफैगोन दे बेवहायनो जोङो नागिरफैगोन आरो नोंखौ नोङो जोंनो जेब्लायबो बेबायदि बायदिसिना गियान होबाय थानांगोन जोंखौ आशीर्बाद होबाय थानांगोन खैदां खैफोद जोंखौ बासायबाय थानांगोन ओंखायनो जेब्लानो नांगौ जों बेवहाय फैबाय थागोन खिन्थु बेबायदि होननानै बिसोरो थांबाय थांनानै बिनि उनाव बिसोरो बिराद मोजां गामियाव रंजाहैबाय जाहैबाय लोंहैबाय आरो ना बे दिननिफ्राय बिसोर मा खालामो माबा मोनसे नांगौबा सिजौ दंफाङाव फैनानै गाबज्रिफैयो इसोर ओरैलाय अखाया हाथाराखिसै दै नांगौ एसे अखा हायोब्ला हरब्रा अखाया हालायबाय ओइ हरबायलै जोंना आफा बोराइ बाथौआ आरो बिदि जालायबाय थालायबाय बारहुंखा फैदों गिलायबाय गानै बासायनांगोनलै सेस्टारसैमोन जों इसोर सोरजिगिरि नों नङाब्ला जेबो जाया बेनिफ्राय बारहुंखाया फैयाखिसै है साला हमथामारबायलै बियो माथो डेन्जार गैला बेबायदि लासै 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 फोथायनाया जाबोबाय बिनि उनाव बर'फोरनि आखल सोर हाग्रायाव सिजौ दंफां थांबाय थानो सिजौखौ दाना गामियाव गायना लाफैबाय जायगायाव दाना जेब्लायनो नांगौ अब्लानो सिजौ गुदियाव बिसोरो ज' जानानै बिबाय थायो आरो बिनि उनावथ' रावबो गुरु मानिया बर'फ्रा बिपद जाबाल'सो मोनसिंसिं नङाबा नाङा दाना सिजौखौ न' गायना लाबाय बर'फ्रा मानो बेयाव थांबाय थानो रायजोनावलाय गाव जाय जेब्ला नांगौ जेरै गोसो गावनो गाव सिजौ दंफाङाव गाबज्रिग्रा बिग्रा जाबाय आरोखि इसोरनाव दा बेबायदियैनो बर'नि समाजाव धोरोम इसोर फोथायनाय सिबिनाया फैबाय मोनसिंसिं बोराया बे गियान मोननायनि उनाव बयनिबो जेंनानि माने गासिबो मा होनो समाधान सलिउसन बेखौ होनांग्रा जाबाय होनो हाग्रा जालांबाय बाध्य जालांबाय माबा मोनसे जाबानो देले मोनसिंसिं नों नङाबा बोरै जानो उपाय गैया मोनसिंसिङा
गासिबखौबो साननांगौ बिजिरनांगौ मानसिफोरनो देहा परामर्श होनो हानांगौ बिदिजों बियो सासे गुनि गियानि मानसि जालांबाय आरोखि मोनसिंसिं बोरायाबो दा बेबायदि जोंनि गेजेराव बाथौआ फैबाय इसोरनि जायगायाव सिजौआ जायगा मोनबाय आरो लासै लासै दाउ अमा बोरमाया नस्थ' दाखालामथों होननानै बाथौ दुमनाया फैबाय बाथौ दुमनायखौ लासैनो ओंथि गोनां खालामबोबाय थाबाय उननि जेनेरेसनफ्रा गासिबखौबो बेवहाय लासैनो बाथि सावनानै सिबिनाय गय फाथै होनानै सिबिनाय बे संसारनि गासैबोआनो इसोरनि जेब्ला जों लायो बेनोबो होनांगौ खेराइ होनाय बुलि होनायाबो बेजोंनो फैबाय दाउ अमा फिसिनो रोंबाय जानोसै नालाय ओंखाम गोरलैया गथिखे आफा नोंबो जादोलाय होननानै गोदना हास्रोदबाय ओमफ्राय बे जाबाय गावहा जाबाय आरो मानसिफ्रा बेफोरो खारन बादा होग्रा गैला दानि दिनाव जिब हत्याया माने मोजां नङा बा बेबायदि खालामनाय हुदाया थिग नङा बे गैयाब्लाबो इसोरा मानियो बेखौ बुंग्रा गैला खिन्थु फैयै फैयै दिनै गौथुमनि गेजेरजों जोङो लासैनो बिबार बारनैसोजोंनो आरो माखासे बावथाय होनायनि गेजेरजोंनो जोङो इसोरखौ फुजिनो हायो बेखौ जों दिनै खालामना लानो हाबाय आरो गमामायै इसोराबो बे निरामिसखौनो नाजावनानै जोंखौ आशीर्बाद होगासिनो दं दा जों नुबाय खेराइयावबो गोबौ थुंग्रियावबो दाउसा होआलासे फारौ होआलासिनो बेवहाय मोसानो हादों थारमाने इसोरा दाउसा गैयाब्लाबो बुलि होआब्लाबो बेखौ गाज्रि मोना बे दिनै फोरमान जाबाय आरो मा गासिबो जोंनि फुजा फाथाल होनायाव दा बुलि होआब्लाबो इसोरा गासिबखौबो आजावो जों जेखौ होयो दा बे दिनै फोरमान जाफैबाय फोरमान जानानै जों दिनै बेखौ धोरोम हिसाबै मुलुगनि गेजेराव जों दिनै फोरमायनो हाबाय गोग्गानानै जोंहाबो धोरोम दं जोंनि धोरोमा बाथौ धोरोमा दिनैनि नङा हाजार हाजार बोसोर बियो जिसु ख्राइस्टनिबो सिगां बियो गौतम बुद्धनिबो सिगां बियो मुलुगाव दिनै जेसेबां धोरोम गुरुफोरनि बाथ्रा बुंदों बिनिबो सिगां हिन्दु धर्मआव इसोरनि सोमोन्दै संसारनि सोमोन्दै जिफोर बाथ्रा लिरदों बिनिबो सिगां आरो बेवहाय जोंनिखौ रावबो मोनस'वाखै जोंनि मोदाय दावदायनि नामा हिन्दु धर्मनि बिजाबाव गैया मानो गैया जे बिसोरो लिरग्राफ्रा बिथिंनि खोथाखौनो मोनथिया जोंनि बाथ्राखौनो मोनथिया बिसोरो खालि बे लांदां दंफां लाइफां गैयै इउपि बिहार गुजरातफोरनि बेखौ लानानैसो बिसोर लिरदों खिन्थु हिमाचलनिफ्राय लानानै जोंनि एकदमबारे बांलादेशनि सिटागं हाजोसिम बेवहाय थाग्रा बिनि सेरफाङाव थाग्रा बिनि रायजो जाग्रा बे बर'फोरनि बाथ्राखौ बे गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिनि बाथ्राफोरखौ बिसोर मोनथिया नाथाय अलरेडि जोंहा धोरोम दं जोंहा सिबिनाय माने हुदा दं जोंहा सिबिनायनि खान्थि दं आरो जोङो समाजारि हिसाबै बिनि गेजेरजों जों फैगासिनो दङ गतिके सोलोंथाइ शिक्षा दीक्षा लेखा बायदिसिना थुनलाइ बिसिनाव जाग्रोबाय नाथाय जोंनियाव जों थुनलाइ सोरजियाखै नालाय खुगाजों खुगाजों मालायनो खोन्थानो हाया मोनसेया जाबाय मालाया भाषाखौनो मोनथिया जोंनि गतिके जोंनि भाषाखौनो मोनथियाबा जोंनि नियम नितिखौलाय माथो मोनथिनो दाबो जोंहा माखासे गोरोन्थि जानो नागिरो मालायफ्रा फैनोसै गावसोर साननायखौनो लिरनो नागिरो जबरदस्त बाथौ बोराय मानेथ' हयथ' सिबे हब आरे साला जों बाथौ बोराय होनखाथारबाय आरो माने सिबे हब होनबावनांगौ जाखो बिदि होननो नागिरा होमबा एथ' बिष्णु ना ब्रह्मा होनलायलांबावसै बिसोरो दा जों बिष्णुबो सिनाया जों ब्रह्माबो सिनाया जों जेबो सिनाया जों माखौ सिनायगौ बाथौ बोरायखौ सिनायगौ आइ माइनावखौ सिनायगौ नङा होमबा जों जेखौ बुङो बे मोदाय मोदायजोखौ जों सिनायगौ जि हिन्दु धर्मनि बिजाबाव लिरनाय गैया नाथाय जोंनियाबो इसोर जोंनियाबो मोदाय आरो बेजोंनो जों दिनै मानसि हिसाबै सुबुं सोदोमस्रिनि गेजेराव जोंबो सासे सोदोमस्रि गोनां जाथि हिसाबै जों दिनै जुग जुग हाजार बिजार बोसोर दिनै दंबाय थायो जोंहा राव दं जोंहा हारिमु दं जोंहा धोरोम दं जोंहा समाजखान्थि आसार खान्थि मा गैया जों रावनिफ्रायबो मोनाखै जोंहा दंखायो गावहानो माबालानिफ्राय दं बेखौनो जों मोनथिया खारन जों लिराखै ओंखायनो दा जों जेसे हागौ लिरनांगौ रायलायबायल' थानो नाङा लिरबाय थानांगौ ट्रेनिं जानांगौ सावरायबाय थानांगौ बे जों जेफोर बाथ्राफोरखौ बुंदों गले गले जों लाजिनो नाङा होनबाय थायो जे मंगलबाराव जोंनि दौरि दौसिफ्रा आसारिफ्रा आरज गाबखांनायनि उनाव खेबसे 10 मिनिट 15 मिनिट धोरोमनि बाथ्राखौ बुंनानै होबाय थानांगौ खेबले होबाय थानांगौ दस्रा धर्मआवबो बेनो बिसोरनि धर्म श्लक मन्त्र ख्रिस्टाननि बाइबेल बे गासैबो बे एखे बाथ्राखौनो बुंबाय थानाय जायो दा जोंना बुंखांबाथाय बायो बेसेबां बुंबाय थामब्रा लाजिलायलांबाय खोनासंबाय बेसेबां खोनासंबाय थाबावोब्रा नङा धोरोमाव बयनाबो खोथाया मोनसेल' खिन्थु बेखौनो जावलेबाय थायो जोंबो जावलेबाय थानांगोन नङाबा जोंना लेखाया फरायजोब्बाय नालाय मा दंबावो बै जे जोंना मेट्रिक पास जाबाय BA पास जाबाय आरो बिनि उनाव मा खिन्थु मेरला फरायनांगौ दं सोलोंनांगौ दं
आं आरो गोलाव बाथ्रा जेबो बुंनो सानला गोबाव सम जाबाय आरो आंहा मोनब्रैसो प्रग्राम दंबावो आलासिफोरबो फैगासिनो दङ आंहा एसेम्ब्लिबो जाबाय थादों नाथाय दाख्लैनिफ्राय आंखौ बुंबाय थानायखाय दिनै बेवहाय आङो नुजाफैदों नोंथांमोननि गेजेराव दा जोंहा गासिबो दं जों दा फालिलांनांगौ सरकाराबो जोंनो दा अनसुंथाइ होगासिनो दं धोरोम सिबिनायाव थानसालि लुनायसिम दा जोङो सेन्ट्रेल थानसालियाव दाख्लै 10 कोटि थाखा जोंनो सरकारा होबावबाय नाथाय बेखौ जों बोरै बाहायलांनो बेखौसो जों दा मावलांबाय थानांसिगौ मोजाङै आरो बेफोरखौ मावलांबाय थानो हाब्लानो जोंहा गासिबो माने धोरोमनि बेलायाव रोखा रोखा जालांसिगोन जोंनि गेजेराव मानव गेदेर CM सफैबाय बड'लेण्डनि प्रमद बर' मानव गेदेर बिथाङा दे खेबसे बयबो गसंना हो जोंनाव मानव गेदेर CM सफैदों दे जाबाय जिरायदो थ' जों बेखौ जेसे हागौ दा सावरायनांगौ धोरोमनि गेजेरजों जोङो गावनि गेजेराव आब्रुथि लाखिलायनांगौ मानिलायनाय अनलायनाय सिबिलायनाय सन्मान होलायनाय बेफोर गिदिर खामानि धोरोम सिबिनायाव खान्थिनि गेजेरजों नेमनि गेजेरजों सा साज्रां जोङो धोरोम सिबिनो नाङा बे बाथ्रायाव जों गोथौयै गोसो होनांगौ बाखि धोरोमनि बेलायाव जोंहा गासिबो दं मावग्राफ्राबो गासिबो दं बेखौ जों खालामलांबाय थाब्लानो जाबाय जों जायफोर बाथ्राफोरखौ दिनै गौथुमाव कनफारेन्स फाथिनानै सावरायलायो बे सावरायनानै लानाय थांखिफोरखौ आफादा मावफुंनाय होननाल' नङा जों साफ्रोम मानसियानो बे थांखिखौ मानिनानै सोलिनांगौ मावफुंनांगौ होमब्लासो बेफोर गासिबो जाफुङो दा बेखिनि बाथ्रा आङो बिदाय लानोसै दिनैहाय जथुमाव जोंहा बाथौ मोनसे बेवहाय माने माबानानै दोनदों बे जोबोद मोजां आं बुंबाय थादों गुबुन गुबुन आफादावबो बर'नाव बाथौआ थानांगौ मोनसे मा होनो स्टेजफ्राव आरोखि नाथाय आं खावलायगोन बियो गेजेर गांगाङाव दोनालासिनो लेफ्ट जेब्लायबो आरोखि लेफ्ट कर्नाराव दोन माने आगखिनि खनायाव सा सानजा जों जुदि सानजाहा मोखांबा सा सानजा खनायाव एसे ओरै गोलाव खामदेरनानै बे बाथौखौ बैयाव एक्सट्रा दोननांगौ बै माइकनि जन्थ्रपाति थानाय खाथियाव आरो जेब्ला जोंनि स्टेजआ खोलाहा मोखां जायो अब्लाबो जोङो आगथिथिंजायनि स्टेजनि खनायाव बानायनानै दोननांगौ जुदि जोंनि स्टेजआ साहा मोखां जायो अब्लाबो जों आगथिथिंजायनि खनायाव दोननांगौ ओरै आगदाथिं नङा जेब्ला जोङो सोनाबहा मोखां जायो अब्ला नाथाय साहाथिं दोननांगौ माने खोलाथिं थानो मोना सोनाबहा मोखांबा खिन्थु आगदाथिं सानजाहा मोखांबा आगथिथिं ओमफ्राय ओरै माने मा होनो खोलाहा मोखांबा आगथिथिं नाथाय सोनाबहा मोखांबा आगदाथिं माने आगथिथिं दोननो नाङा खोलाथिं दोननो नाङा बेखौ दा बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय गोबां माखासे बाथ्राफोर बुंदों जों बेफोरखौ उनावहाय सावरायगोन जिल्लाया ट्रास्ट दादों होनदों आं सानो बयबो जुदि बे ट्रास्टखौ मदद खालामो बे ट्रास्टआव नांगौ रोखोमनि जेब्ला माने खावलायलायनाय जायो एफा एनै माने कन्ट्रिबिउसन होनो बयबो हरलायलायगोन आरो बिदि हरलायलायोबानो जों खामानि मावनो हायो आं दाख्लै हारसाफोरनावबो शंकर संघनि मिथिङाव बुंदों जे जेब्ला जों कनफारेन्सआव इसोरखौ खुलुमो सिबियो जोङो बे खालि 10 थाखा थाइबा गाहामल' होयो मिथिबायना दा जोंना बे कनफारेन्स खालि बा जिखुनु बाथौ सिबि खालि हागौमानि इसोरनोबो भागखौ बुरजा होनाया मोजां मिथिबायना हागौमानि 500 1000 100 होनांगौ थाइबा 10 थाखा होननाङा दखानाव मोनजाबावो होनबा थाइबा 10 थाखाजों अब्ला इसोरा मालाय थाइबाजों मा जानांगौ जों मालाय नङा होमबा जों इसोरनि नामै होदों इसोरनो होदों थानसालिया बेखौ बाहायोबाबो इसोरानो मोनगोन इसोरनि मुङै ओंखायनो जों इसोरनि मुङै दान होनाय बे गोसोखौ जोङो बारायनांगौ खला जानांगौ आं जेब्लाबो बुंबाय थायो जे न'आव न' लुयोब्ला गावहा लाख लाख थाखानि उन्दुग्रा आलमारि फायखानायानो बेसेबांबा लाखनि टाइल्स थाजोबो खिन्थु बाथौआव सिथ्लानि बाथौआव नोङो इथा गाथनि होदोंना होआखै टाइल्स होदोंना होआखै सारिउफाले सिमेन्ट धालाय होदोंना होआखै ओंखायनो बाथौआबो साबना हामना जानांगौ गिबि बाथौ बिनि उनावसो जोंनि थाग्रा गतिके बेबायदि जोंनि गोसोखौ जों खालामनो हायोबानो जोंनि धोरोमा समायना जों मोजांबासो बाथौ धोरोमखौ मोजां होनगोन जों साफ्रोम मानसियानो मोजां जानांगौ जों सिबिबासो बाथौ धोरोमखौ बयबो सन्मान होगोन आफा बोराइ बाथौखौबो ओंखायनो जों बयबो गोसो गोथौ होनानै सिबिनांगौ ओंखायनो गुबुन बाथ्राफोरखौ जोङो गुबुन दिनावबो सावरायनो हायो आरो बिदि सावराय मावलांबाय थाब्लानो जायो आं साबायखर बावगोन जोंनि बाथौ धोरोम गौथुमनि बाथौ महासभानि साफ्रोमबो दैदेनगिरि जोंनि सिबिजाथाव माने गेदेर आफादगिरिया दिनै बेवहाय दङ गासैबो दङ बिथांमोननि नाजानायावनो दिनै जोंनि बे धोरोमा मालायफोरजोंबो सिनायजादों मोनथिजादों
आरो दिनैहाय बयजोंबो धोरोम होननानै गनायथि होजादों आरो सरकारखौ दिनै खावलायदों जे बाथौखौ एखुथा धोरोम हिसाबै गनायथि होनांगौ जे जों जाहाथे जोंनि सिनायथिखौ जों बाथौआरि बाथौइजिम होननानै जाहाथे जोङो दिन्थिनो हायो लिरनो हायो दाख्लै हम मिनिस्टारा खावलायलांदों जे जेसे हागौ बाथौखौ मोजां मोनसे फर्माव लाबोनांगौ बयबो मोनथिनाय खालामनांगौ जि नांगौ जोंनि मानव गेदेर CM प्रमद बर' बिथांखौ दाख्लै खावलायलांदों जोंना हम मिनिस्टारा दाख्लै क'क्राझाराव फैब्लाबो आरो मा नांबावगौ सेन्ट्रेलनि हम मिनिस्टारानो बुंदों बाथौआ एकदमबारे जेसेबां खामानि मावनांगौ दं बेखौ सरकारनिफ्रायबो नायनानै होनांगौ खिन्थु जोंथ' थिग जानांगोन सिबियारिफ्रा ओंखायनो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय जोंनि मानव गेदेर बिथांबो सफैबाय गतिके आंहा आरो गुबुन हाबाफारि दं बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों